दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनथाम गुबै बिथिंखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिट खुंदों। गिबियानो जाबाय जे रहायाव सासे कार्बि हिन्जावसा जायखौ फरायहोनो होननानै लानानै फैदोंमोन मोनसे बरठाकुर फेमिलिया। बे सुमिला रंहांपि बिथांखौ रेप खालामनानै मार्डार खालामनाय जादों आरो सासे उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामनानै मार्डार खालामदों आरो बेखौ माने सावनानै अन्याय भाबै बुथारनाय जादों। दा बेनिखायनो बे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौ आरो बे केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ। बेनि थाखाय जोङो दाबि दैखांदों बिथाङा जास्टिस मोननांगौ सुमिलाया। नैथिया जाबाय जे रंजालि बैसागुनि सिगां उदालगुरियाव सासे गथ'नि बिमा अनजालि बसुमतारी बिथांखौ न'निफ्राय फुस्लायनानै लाना थांनानै माखासे दुथां सुबुंफोरा बेखौ रेप खालामनानै मार्डार खालामदों आरो बे मार्डार खालामग्रा मानसिफ्रा दिनै पुलिसनि आखायाव दङ। दा जों दाबि खालामदों साफ्रोमबो मार्डारारा जाहाथे स्ट्रं पानिशमेन्ट मोनो आरो बिथांमोनखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै बे केसखौ गोख्रैनो माने जास्टिस होनायनि थाखाय प्रसासना बा सरकारा खामानि मावथों बेखौ जों दाबि होदों। थामथि बाथ्राया जाहैबाय राङापारानि नंसे गेरगुवाजुलियाव दाख्लै सासे बुरै बैसोनि सासे आइजोखौ दायनि सन्देह खालामनानै बिथांखौ बुथारनाय जादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया जोङो बयबो बुंदों एवारनेस सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि जोङो लाबोदों जे जोंनि समाजाव दायनि गैया आरो दायनि जि फोथायनाय बे दायनि फोथायनाया मोनसे अन्याय हाबा आरो दायनि होननानै बिसास खालामनाया समाजाव बिशृंखल थासारि लाबोदों आरो आसाम सरकाराबो दायनि होननानै जायखौ माने नोङो माने बुंगोन सोरखौबा माने सन्देह खालामगोन बा सोरखौबा बुथारगोन बिनि सायाव माने साजा होनायनि थाखाय आयेन बानायदों। दा बेबायदि समावबो दिनै बिगियाननि जुगाव मेडिकेल साइन्सनि जुगाव आरो बे कभिडनि समावबो दायनि सन्देह खालामनानै बुथारनाय हाबाफारिखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेयाव माने जायफोर दायनिगिरि जायफोरा बे खामानिखौ मावदों बिथांमोनखौ इनकुवेरि खालामनानै प्रसासना थाबैनो बिथांमोनखौ हमनांगौ आरो बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होनांगौ। बेनिखायनो जोङो एबसुनिफ्राय आपिल खालामदों आरो गुबुन फारसेथिंजाय इउनिभार्सिटि लेभेल आरो माने नोङो आन्डार ग्रेजुवेट लेभेल कलेज आरो इउनिभार्सिटिनि एग्जाम हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलनि मेट्रिकनि एग्जाम बे एग्जामफोरा जानो थांगासिनो दङ। माखासे एग्जामा सोलिबाय थादोंमोन दायो इउनिभार्सिटिफोरखौ माने बन्द' खालामनाय जादों। फारसेथिं नोङो कभिड प्रट'कल मेनटेन खालामनो थाखाय SOP जारि खालामदों। क्लास 1निफ्राय क्लास 8सिम स्कुल कलेज बन्द' घोषणा होदों आरो बे गासैबो थासारिखौ नायनानै फरायसा फरायसुलिनि भबिष्यत बिथांमोननि केरियारखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामदों जे 1 मास 20 दिन बा सम एसे लानो हायो। बे समखौ नायनानै फरायसा फरायसुलिनि जिउनि बिथांमोननि केरियारखौ नायनानै जाहाथे फैबाय थानाय समाव 1 दान बा 20 दिन लेटैब्लाबो एग्जामफोरखौ खुंफुङो SOP मेनटेन खालामनानै। गुबुन फारसेथिङै एग्जाम खुंनो थांनायाव बिथांमोननि जिउ बिथांमोननि थांना थानाय बिथांमोना जाहाथे महामारि कर'ना भाइरासजों साग्लोबसारजाया बा इनफेक्टेड जाया बिनि थाखायबो हेल्थ रिलेटेड जिखिनि प्रटेक्शन बिनि थाखाय प्रसासना बा बिनि थाखाय हेल्थ डिपार्टमेन्टआ बे माने हाबाफारिखौ लानांगौ। जोंनि खावलायनाया बेनो जे आनजादा जानांगौ आनजाद खुंनो थांनायाव जिखिनि माने SOP मेनटेन खालामनांगौ फरायसा फरायसुलिनि जिउखौ रैखा होनायनि बिथिङाव इनफेक्टेड जायाबासिनो बेखौ नोजोर लाखिनांगौ आरो गुबुन फारसेथिङै एसे लेटैब्लाबो आनजादखौ खुंफुंनांगौ जाहाथे बिथांमोननि केरियारा बिथांमोननि एकाडेमिक सेसना नस्थ' जाया। आरो जोबनायाव जोङो खावलायगोन जे उराबातरि माखासे रिउमार ओंखारदों जे भेक्सिन लायोबा माने सोरबा माने लोमजायो सोरबा माने बायदिसिना माने खस्थ' मोनो बेबायदि ओंखारदों। दा गासैबो भेक्सिनावनो एसे नङा एसे भेक्सिन लाखांनायनि उनाव एडजास्ट जानो थाखाय एसे सम नांगौ। नाथाय बेबायदि गैया जे जायनि थाखाय भेक्सिनखौ लायोब्ला गिनो गोनां। भेक्सिन लायोब्ला जोङो गासैबो बिथिंनिफ्राय रैखाथि मोनगोन आरो भेक्सिन लानायनि गेजेरजों नों प्रटेक्शन मोनगोन। दा बेखायनो 18 इयार्सनि एबभ जेसेबां जोंनि
सुबुंफोर दङ भेक्सिन लानो थाखाय सरकारा जिखौ खावलायदों जाहाथे बे भेक्सिनेसनाव बयबो बाहागो लायो आरो दायो 45 इयार्सनि एबभनि भेक्सिनेसना सोलिगासिनो दङ दा बेखायनो जोङो खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो भेक्सिनखौ ला जोङो बयबो मास्क गाननांगोन जोङो आखाइ सुनांगोन बा सेनिटाइज खालामनांगोन आरो जोङो सासेया सासेनि जानथायाव मेनटेन खालामनानै बारदेरनो हायै बायदि जोङो थांना थानायनि थाखाय जोङो हुदा बयबो खालामनानै लानांगोन। गोजोन्थों।